मैया सानसेनि सिगां दाखालि 4 लाखर कारणे সংগ্রাম करनाय जुदि किहर कारणे करिছিল 4 लाखर कारणे সংগ্রাম करनाय जुदि किहर कारणे करिছিল बिटिसिनि डिपुटि चिफ गोविंद बसुमतारी बिथाङा बारग' एनडिपिनि सोमावसारनायखौ 4 लाख रांनि थाखाय सोमावसारदों होननानै बुंनाय मोनसे बिबुंथिखौ लानानै दिनै बारग' एनडिपिफोरा जेसेबांखिनि दङ गासैबो दुखु मोनदों रागा जोंदों आरो लाजिदों बिनि थाखायनो दिनै जोङो प्रसेसन खालामदों धरना जों लादों गोविंद बसुमतारीनि एगेन्स्टआव बिथाङा गावनि बिबुंथिखौ बोखांना लाफाफिननांगौ आरो जों मुसुखा बनायना लाबोदों गोविंदखौ जों सानै बनायदों सानैखौबो जों सावगोन दिनैनि हाबाफारिखौ जों बिनि थाखाय लादों जे जोंनि 34 बोसोर संग्राम खालामनायखौ गोविंद बसुमतारीया मेलेम गैयै बिबुंथि होनानै 4 लाखजों रुजुनायनि थाखाय बारग' एनडिपिफोरा रागा जोंनानै दिनै बे धरनाखौ लादों। नाम्बार 1 आं मोनसे बाथ्रा बुंगोन जों दुखु मोनदों जों रागा जोंदों जों लाजिदों मानो दुखु मोनदों 34 बोसोर एनडिपिनि गिख्रंथाव आथियारनि संग्रामाव गोबां बिर जोहोलावजोफोरा जिउ बावबाय जाय मानसिफोरा खुनु सार्थ गैयाजासे गावनिखौ सानाजासे बर'आ जाहाथे जेन रैखा मोनो बर'नि हाया जाहाथे जेन रैखा जायो बर'नि राव थुनलाइ जारिमिना जाहाथे जेन रैखा जायो बिनि थाखाय बिथांमोना जेबो सार्थ गैयाजासे गावनि जिउखौ बावलांबाय बिथांमोन मुंख्लंफोरखौ दिनै गोविंद बसुमतारीया गादियाव जिरायनाया बोसोरसेबो जायाखै बे समाव बिथाङा बावनायखौ जोङो दुखु मोनदों नामनै नामाव जोङो रागा जोंदों बेबायदि मेलेम गैयै सासे दैदेनगिरिया एनडिपिखौ दैदेनबाय थादोंमोन दिनै मिथिनानै जों रागा जोंदों बिथाङा बेबायदि गोसोनि मानसि जों बै समाव मोनथियामोन मानोना बियो सासे एनडिपिनि दैदेनगिरिमोन बेखौ मोनथिनानै जों रागा जोंदों आरो जों लाजिदों मानो लाजिदों बिथाङा एनडिपिया खमैब्लाबो खौसेयै 22 बोसोरनि बारा नांदों जाय समाव बिथाङा जेनेरेल सेक्रेटारि जानानै आफादखौ दैदेनदोंमोन एनडिपिखौ दैदेनदोंमोन बेबायदि दैदेनगिरिजों जों दैदेनजादोंमोन बेखौ दिनै मोनथिनानै जों लाजिदों आरो बेयावखायनो दिनैनि बे खुद्रि सारनाय हाबाफारि गोविंद बसुमतारीनि मुर्ति सावनाय हाबाफारिखौ दिनै जों लादों बिथाङा थाबैनो जि बिबुंथि होदों बारग' एनडिपिफोरा 4 लाखनि थाखायसो संग्राम खालामदोंमोन बेखौ बोखांना लायागौ माने बारग' एनडिपिफोरा बे संग्रामखौ लांबायानो थागोन बिथाङा गोविंद बसुमतारीया गादिनि लुबैसोला होननानै नोंथांमोना सानो नामा दिनैनि तारिखआव जों साननांगोन बिथाङा खारन गादि मोननाय लोगो लोगोनो बारग' एनडिपिनि 34 बोसोर जोंनि संग्रामानो 34 बोसोर लादों एकर्ड जाजासिम बिथाङा दिनै गादियाव जिरायनाया बोसोरसेबो जायाखै बोसोरसेबो जायैयाव जुदि 34 बोसोरखौ जुदि बावगारबायबा जों बुंनो बाध्य जागोन बिथाङा गादिनि थाखाय सोमावसारदोंमोन दिनै जि डिपुटि चिफआव बिथाङा जिरायनानै दङ उदालगुरि समस्तिनि एमएलए जानानै दङ बिनि थाखायसो बिथाङा सोमावसारदों होननानै बे व्यक्ति हारसिंखौ दिनै जोङो साननो बाध्य जादों नाथाय जों क्लियार एनडिपिया दिनै 4 लाखनि थाखाय संग्राम खालामाखैमोन बेबायदि दैदेनगिरिनि थानायनि थाखायनो गोविंद बसुमतारी बायदिया दैदेनगिरि जाना थानायनि थाखायनो दिनै एनडिपिनि गोलाव समनि संग्रामा जेबो फिथाइ थायाखै होननानै जों बुंनांगोन गोबां बर' रायजो राजाफोरा बुख्रुब जादों गोबां दुखु लादों इसेबां गोलाव जोंखौ अनसायदों थेवब्लाबो दिनै जों बर' जाथिनो दाथियै माबा मोनसे जोङो होफैनो हायाखै जि बुस्थुखौ मोनोब्ला बर'फोरा बर' बायदियै थांना थानो हागोन मोनफ्रोम न'खरा मोनसे सान्थियाव थानो हागोन बेबायदि एकर्डखौ एनडिपिया लाबोनो हायैनि गुबै कारनाव दिनै नुबाय गोविंद बसुमतारी बिथांमोन बायदि दैदेनगिरि थानायखायनो एनडिपिनि गोलाव सम पृथिबियाव नुजानाय मोनसे सोमावसारनायाबो जिर' जानानै फैबाय गमामायैनो एनडिपिफोरा हसायैनो 4 लाख रांनि थाखायनो 7 बोसोर नांमारदोंमोन नामा बिथांनि सोंथि बायदिब्ला नोंथांमोनाव सोंथि खालामदों बिथाङा जोंखौ बिथाङा सोंदों एन्सार हो 4 लाखनि थाखाय नांदों ना नाङाखैमोन गोविंद बसुमतारी नोंखौ दिनै बुंदों जों बे जोंनि एन्सार नोंथाङा बावबाय जानो हागौ जों बारग' एनडिपिफोरा बावगाराखै जाब्रां सारा दिनै मुंख्लं जादों बैथि सारा दिनै जिउ बावदों बिथांमोना न'खराव दिनै गोबां माहाजोनमोन बे 4 लाखआ मालाबानो बिथांमोननि न'आव दङ बिथांमोना दिनै 4 लाखनि थाखायबा नांदोंमोनब्ला दिनै संग्रामाव थांनाय नङामोन गावनि जिउखौ बावनाय नङामोन गोविंद बसुमतारी नोंथाङा जुदि बावदोंब्ला बै मुंख्लंफोरनि न'खराव हाबनानै नायथां बिथांमोनखौ गोसोखां जेबो सार्थ गैयाजासे बर'खौ अकल बुहुमाव गोमालांनायनिखौ गिख्रंनानै बुहुमाव जाहाथे जेन बर' माहारिया थेर बेथेर जाया जोंनि राव हारिमुवा गोमालाङा बिनि थाखाय एनडिपिया संग्राम खालामदोंमोन आरो हाजारजन मुंख्लं जालांदों दिनै गोविंद बसुमतारीया जोंनो फिननाय बिदों बेनो फिननाया गोविंद बसुमतारी नोंथाङा खोनासं जों दिनै 4 लाखनि थाखाय नाङाखैमोन बर'नि हाया जाहाथे जेन रैखा जायो बर'नि राव हारिमुवा जाहाथे जेन रैखा जायो जोंबो गुबुन जौगानाय बायदि बर'फोराबो बुहुमनि बिखायाव जाहाथे जेन मान सन्मानजों थांनानै थानो हायो बिनि थाखायसो गोविंद बसुमतारी एनडिपिया संग्राम खालामदोंमोन नों इसिबां गोलाव एनडिपिनि दैदेनगिरि जानानै बेसांखिनिखौ मिथियाब्ला दिनै जोंखौ नोंथाङा जुनियर साननो हागौ नोंथाङा जोंखौ जुनियर बुंनो हागौ थेवब्लाबो दिनै जों मोनथिदों जारिमिनखौ नायफाफिननानै बेनो फिननाया दिनै एनडिपिया 4 लाखनि थाखाय नाङाखैमोन गोविंद बसुमतारी एनडिपिया बर' जाथिया जाहाथे जेन बुहुमनि बिखायाव गुबुन जौगानाय हारिफोर बायदि थांनानै थानो हायो गावनि हायाव गावनि राव हारिमुजों बेनि थाखायसो एनडिपिया संग्राम खालामदोंमोन
बिथाङा माखासे बाथ्रा एबा बिया 4 लाख रांखौ मिसइउज खालामदों होननानै बुंबावदों बे बिथाङा नोंथाङा मा बुङो दिनै बिथाङा मानो 4 लाख होननानै बुंबाय थादों जोंनो भारत सरकार आसाम सरकार बिटिसि सरकार मोनथामजों ज' नांनानै ना मानानै मिथिया खिन्थु जोंनो माखासे समनि सिगां एफडि फिक्स डिपजिट सार्टिफिकेट मोनसे जोंनो होदों बे सार्टिफिकेटआव दिनै थाइसेबो फैसा गैया लिरनायाल' 4 लाख दङ बेयाव थाइसेबो फैसा गैया दिनै माखौ दिनै गबिन्द बसुमतारिया 4 लाख मोनबाय होननानै बुंबाय थादों मोनाखै जों 4 लाखखौबो जास्ट जोंखौ फुथुला बायदि एफडि सार्टिफिकेटखौल' जोंनो होदों अब्ला मबे जुक्तिजों बुंदों गबिन्द बसुमतारि नोंथाङा दिनै 4 लाख मोनबाय होननानै बुंदों आरो बे 4 लाखखौ दिनै बारग' एनडिपिफोरा मिसइउज खालामदों होननानै नोंथाङा मानिफ्राय बुंदों मोनाखै जोङो बहा मोनदों जोंनो एफडि माने ब्लेंक सार्टिफिकेटखौल'सो होदों नोंथाङा बेखौबो मोनथिया नामा बिथाङा बुंदों मोनजोब्बाय मथा-मथि 100 जनसोल' मोननायनि बाखि दंबावो थांनाय बाराव जेब्ला होदों 1265 ना बेसेबांबा आं एक्जेक्ट फिगारखौ गोसोआव गैलिया बेबायदि बारग' एनडिपिफोरा बे ब्लेंक एफडिखौ मोनदों दिनैसिम बेयाव फैसा गैया बेंकआ बेयाव दिनै लन होआ जेब्ला बेंकआव थाङो अब्ला बिथांमोना बुंदों बेखौलाय जोंबो होनो हायो जोंनि बेंकनिफ्रायबो होनो हायो बिनि एगेन्स्टआव जों बोरै नोंथांमोननो लन होनो बेबायदि होननानै बेंकआ बुंदों बेखौनो दिनै गबिन्द बसुमतारिया 4 लाख मोनबाय होननानै बुंबा जागोन नामा गुदि गैया बिजौ गैया जेबो नायबिजिरनाय गैया मिडियानि सिगाङाव जानला मानला बिदि बुंबा जागोन नामा दिनै बेबायदि साना हौवा बुंनायनि थाखायनो जों दुखु मोनदों मानो दिनै नों बायदि दैदेनगिरिनि एगेन्स्टआव मुसुखा लानानै नोंनि एगेन्स्टआव प्ले कार्ड लानानै दिनै जों हुज्रिखावनो गोनां जादों गबिन्द बसुमतारि नोंथाङा सिन्था खालाम दिनैबो बारग' एनडिपिफोरा गोथाङै दङ आरो जोंनि जारिमिनखौ जों जेब्लायबो फोथांनानै लाखिबाय थागोन जाहाथे जों इयुन फारिया इयुन जोलैया मोनथियो एनडिपिआ बर' जाथिनि थाखाय मा खालामदोंमोन आरो जोंनि सिमाङा मामोन बे सिमाङा बोरै थेर बेथेर जाफैदों दिनैसिम जों मबे खलबहालागि मोनफैखो बेखौ दिनै जों गोथाङै लाखिनो बारग' एनडिपिफोरा दिनैसिमबो दङ आरो बिथाङा बुंबावदों एनडिएफिफोरनि न'खराव जे सौका जोंनियाव बिथांमोननि सरकारनि दाय गैया बेयाव एनडिएफिफोरनि केडारनि दाय होनना बुंबावदों दिनै मानो दाय गैया जानो बिटिसिआव बिथाङा डेपुटि चिफ जानानै दङ उदालगुरि समस्तिनि बिथाङा एमएलए जानानै दङ समस्तियाव उदालगुरि समस्तियाव जुदि माबा मोनसे जायोब्ला बे रायजोनि रिप्रेजेन्टेटिभ सुबुंनि बेयो थान्दै जायो बे रिप्रेजेन्टेटिभनि कनस्टिटुएन्सियाव समस्तियाव जुदि माबा मोनसे जायोबा बिनि दायित्व एमएलएनि जायो थिग बेबायदिनो बिथाङा डेपुटि चिफ दिनै बिटिसिनि बारग' एनडिपिनिल' नङा बिथांनि दायित्वआ समस्त दिनै बर' हारिजों लोगोसे जेसेबांखिनि जाति जनगोष्ठी दिनै बिटिसिआव दङ बे गासै हारिनि बे 4 जिल्लानि दायित्वआ दिनै गबिन्द बसुमतारिनियाव दङ अब्ला दिनै बारग' एनडिपिफोरनि न'आव दिनै अर जोंनिया न' बां गैया बिनि दायित्व नंगौना नङा मानो जों बिनि दायित्व होननानै बुंदों मानो दिनै जों सोरखारनि दायित्व होननानै बुंदों खारन जों संग्राम खालामदोंमोन बेवहाय दिनै जों बुंदों बिथांमोननि दायित्व दिनै बिथाङा बुंबा जागोन नामा बिबान एंग्लायनो नागिरबा जागोन नामा दिनै जों बिथांजों दैदेनजानाय फेक्सननि सोद्रोमाफोर नङा हाजार जन दिनै जोङो गबिन्द जायखौ दैदेनबोनाय बिथांमोननि न'आव थां बिथांमोननि न'आव दिनै अर जोङाखै न' बिथा गैया थानो थाखाय मोजां न' गैया बिनि दायित्वआ दिनै गबिन्दआ दैदेनबोनाय सासे दैदेनगिरि हिसाबै नंगौना नङा दिनै बिनि फिननायखौ गबिन्द बसुमतारिया होनांगौ जोंनो नांगौ बेखौ बारग' एनडिपिआ दिनै बिनि फिननायखौ नेदों गबिन्द बसुमतारि नोंथाङा दिनै फिननाय होनांगौ गबिन्द बसुमतारि